भुल मावाखै आंनि आफानि बिमा बिफा आरो जोंबो दासिमबो जोङो बाथौआनो नैबे सासे बिमा लिरना गालांदों आरो गावखौ दख'ना गानहोनायखौ जोबोर मोजां मोनदोंनो लोगोसे बिराद थेंकफुल होलांदों आरोना जोंनो ओमफ्राय गावनि नामा एन्नि मेल'नि आरो ओमफ्राय नै बिथांमोना जोंनि बाथौ धोरोमनि आर'ज लानायखौ नायनो होनना बुंनायखाय जास्ट देखायबाय आरोना मोनसे आर'ज लानानै दामनाय 24 घन्टानि गेजेराव गासिबो बाथौ मन्दिरफ्राव थांनानै निमाहा बिफैनांगौ बेयो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोख्रोङै खावलायहरनाय आबौ जोंनाव सोरबा मानसि फैदोंहाय सोर मानसि फैनोलै आबै जोंनि न'आवलाय बेबायदि न'फ्रावलाय दख'नाखौ गानखांनानै मानसिखौ नायख'नो हायाखै बोरैबा गोमो दख'नाजों जा बेरखादों Thank you. It's to Kelly. Oh, thank you. Oh, I like it. Yeah, you know what? It's better than like a white Zinfandel back home. I'm feeling a little tipsy. I feel like dancing though. Let's dance. Really? You want to dance? Yeah, let's dance Bodo style. Okay. I'm singing a Bodo song. Okay, we'll follow. We'll follow. Okay, come on. बैसागु बोथोरा सफैलायबा नै आबै आंहा दैसे हालायबाय आंहाबो दैसे हागौमोन दे गोदोना जनानै थायामोनब्ला ने आबै दोन रोङा मुवा गाज्रिसो खालामजोबसिगोन बियो आबै आदाया आंखौ जिरायनो होआ दा खायदावहाय फिसौ मोनाबिलि समाव लाइमोन बासि नोंसोर मा खालामबाय थाखो मोनाबिलिनोसै आथिं आखाइ सुनानै बाथौआव खुलुमफैर' आयै आदाया खुलुमाब्ला आंबो खुलुमा आगैया खुलुमाब्ला आंबो खुलुमालै आयै बिदि बुंनो मोना फिसाफोर अबंनि बेरेखा मावनाय जायो जोंनि साफालाव सुखु गोजोन खैलियाहाय फिसौफोर बिदि दा बुं आयै खोमसिया अरायबो खोमसि जानानै थाया ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थानाय बाथौ धोरोमखौ लानानै सासे सुबुङा भाइरेल खालामनाय खौरांखौ लानानै जोङो दिनै प्रेस मिट होनाय जाबाय जे जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा दि तामुलपुर जिल्लानि सासे सोद्रोमा बबे राजखान्थि हान्जानि सोद्रोमा बिथांखौ मिन्थिनाय जायाखै बबे राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांखौ मिन्थिनाय जायाखै बिथांखौ जोङो जितेन मुसाहारि होननानै मिन्थिनाय जादों जे बिथाङा राजखान्थिनि जिथु फोसावनाय बे फोसावनायनि गेजेरजों बाथौ धोरोमनि आसार खान्थि बाथौ धोरोमनि माखासे धोरोमारि गामि आरो दुखिया सुबुंफोरखौ बिथाङा इनसाल्ट खालामदों बाथौआ बांसिन ना बाथौआरिया एकदम बाथौनि बिथाया उरलायनाय एकदम हाग्रा रज'लायनाय उरलायदों गिरिया बायलाला आलारि बाथि लगायग्रा बे बाथिया गुबुन थाइलै
मानसिया रोजे गसाया सिफायो सावरिया खाफाल रोजे हरदोंदि आंनो जिउनि राहा नागिरै नागिरै गाब्रबाय बेहेराव आं अन्थाइजों दानाय बिखा आंनि Alas mana mai berapa dia nak dengar saya? Lengan na. Guys here. Pisa san ko lên halay ngon ơi. Siapa ni pisa san ko lên hang ơi ayong ah. Hello friends, mabri dong. Logofor ang dini. So video laban habay na sebut gawani now. Friend na yang dini video hon nagidong. जोंनि गामियाव निउजिलेण्ड एन्ड अस्ट्रेलियानिफ्राय टुरिस्टफोरा भिजिट खालामनो फैदों आरो ना मानो होनबा जोंनि गामियावल' मानो फैदों होनोब्ला जोंनि गामियाव वेभिंस दं आरो ना दानाय लुनाय ओमफ्राय गोबां इन्दि जि दायो जोंनि गामियाव ओमफ्राय एम्फौबो फिसियो बेफोरखौनो नायनो फैदों आरो ना जोंनि गामियाव ओमफ्राय नै बिथांमोना जोंनि बाथौ धोरोमनि आर'ज लानायखौ नायनो होनना बुंनायखाय जास्ट देखायबाय आरो ना मोनसे आर'ज लानानै दामनाय देनायबो लानाय जायासै मानो होनबा गासिबो खामानि मावनो थांजोबदों दुब्लियाव दायो माइ हानायनि बोथोर नालाय बेखायनो Sericulture department has created this one, designed this one. Sericulture. Do they get the design on the paper? Go get the paper and copy it, or someone comes and design means that design. Indi kundungku maburi lumiya stupnifrai biko naidungan. Earlier they have a graph before having some punch card. They used to have a graph, so they are very expert in designing from the nature, from the leaves, from the. See, this is the motif of flower. नैबे बुंबाय थानाय सानानो जाहैबाय जोंनि उदालगुरिनिनो बिथांनि मुङानो जाबाय उदय बिथाङानो सिगांबो गोबां लाबोखांबाय बिथाङानो Hello ma'am, nice to meet you, nice to meet you. Nice to meet you, thank you. Ayo nih malam dia foto lah sebab bisa saya masih video kalau nanti dia foto kan. Video awang kunwa kei. Saya pernah foto belum sini. Nah, ini si baik asli. Si labai. Barara life ni benar jangan buzi ni hati ubu jangan kata dawi kena suka orang kuya. Ini pun kamu niloran ni zai. नोंथांमोनाबो सोरबाफोर इन्दि जि बायनो गोसोबा जोंनि गामियाव लांफैबानो जाबाय जोंनि जायगाया जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट रौता ओमफ्राय गेरुवा सोमलिगुरि गामिनि मुङा गोजोन्थों गोजोन्थों बर'नि बुंना होदो गोजोन्थों होननानै गोजोन्थों गोजोन्थों थेंक्स मिन्स थेंक इउ मिन्स गोजोन्थों oh thank you sir thank you Bây giờ là số number berapa dia nak dengar saya? Lengan na. Guys here. Mai berapa dia kulang kan bunda kaya bicara botol semua berapa yang dalam sosial dom bernaik sih deh. ओमफ्राय जोंनि बर'नि फिथाफोर जाहादोंमोन फिथा लावदुम अनासि ओमफ्राय थासुमलि रुनायमोन आरोना मोनसे ओमफ्राय साहाबो लोंहोबाय बिथांमोननो जिरायनोबो नांगोन ना लामायाव सासिगोन दा ना बे बेयाव नारसिनाङै नै सान्दुङाव नाजागोन दां
Thank you, sir. Oh, yeah, thank you. Thank you very much. Very lovely. Thank you. Thank you. ओमफ्राय नै जोंना गारि ड्राइभारफोरा जोंखौ मानो लायाखै मानो बिसोरखौल' लादों जोंखौबो लाबानो जायोना होनना बुंनाय बिसोरखौबो लादों आरोना आङो আপনার ঘর কত তামুলপুর और আপনি স্যার মই মির্জা এয়ারপোর্ট মির্জা ও ও तामुलपुर दायो जोंनि बर'नि दख'नाखौ बिथांनो नैबे सासेयानो गानहोनो नागिरदों आरो जि बोरैबा साइजखा मानसियानो सिख्ला समावथ' जि साइजमोन जानांगौ दा बोरैबाबो जेबोआनो जायाखै मालाय ड्रेस बायदिखासो दख'नाखौ गानखांनानै मानसिखौ नायख'नो हायाखै बोरैबा गोमो दख'नाजों जा बेरखादोंमोन मानसि गुफुरजों ओमफ्राय गावबो मोजां मोननानै दख'नाखौ बायनानै लाना थांखाबाय आरो नायदेरनाय नायबाबो नायख'नो हाला दख'ना गोमोजों मानसि गुफुरजों जि बेरबाय ओमफ्राय जोंबो फट' लाबाय आरो मोननैसो बोरैबा मोजां नुयोलै जोंसो ओमफ्राय एसे गोसोम गोसोम समायबाबो फट' लाफाबाय आरो जेबो नङा माथो जानो उनाव नायनो थाथोंसै Thank you, sir. Bye bye. Bye bye. Bye bye, sir. Enjoy you. नैबे सासे मेमा लिरना गालांदों आरो गावखौनो दख'ना गानहोनायखौ जोबोर मोजां मोनदोंनो लोगोसे बिराद थेंकफुल होलांदों आरोना जोंनो ओमफ्राय गावनि नामा एन्नि मेल'नि आरो बिथाङा निउजिलेन्डनि होननानै लिरदों Bye. Everybody got their phone. Bye. Linh còn được sắc cỡ. Oh. Huh? Yes, we should say thank you very much. Oh, thank you, ma'am. Thank you. Bye. Linh hồ ra khơi, linh hồ ra khơi. दायो थांजोबसिगोन बिथांमोना थांजोबबाय दायो काजिरङायावबो एसे बेरायहैगोन होनना बुंदोंमोन आङो बिथांमोना बेरायहैबाय सानो आंखौ आं जिउनि दावबायारि आं जिउनि दावबायारि जानांबाय आं दिनै आनि फानि जावलिया पारनि सिमब्रेनाया लुनाय गोसोनि मन्दिरा बायफ्लेलांबाय ओ अनजालि आंनि जिउनि नोंलाय आंखौ नेवसिलांबाय नोंलाय आंखौ नेवसिलांबाय आं जिउनि
गुवार संसाराव अबंलावरिनि माया गेलेहोनायाव सुबुंनि जिउआ सिमां जालांबाय बुरलुंबुथुरनि बुथारजों बुखार जाबाय